खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सा जिल्लानि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ लानानै जि दावराव दावसि जादोंमोन आरो बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ बन्द जाबाय होननानै जि फोसावदोंमोन बेनि सायाव बगामाथिनिनो सानजा फारसेखौ सामलायग्रा दावरायजार इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय मोनसे खेंफोरथि होदों दावरायजार इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बगामाथिनि सानजा फारसेथिंनिया बन्द जायाखै सानजा फारसे जेराव गुवाहाटीनिफ्राय गरेश्वर नावकाथा बाङालिपारा जानानै फैयोब्ला बुद्ध थानसालि आरो बाथौ थानसालि मोनो बे ओनसोलथिं लावखार ओंखाम जाग्रा खुलिया बन्द जायाखै थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो बगामाथिनि सोनाब फारसेथिं गेरेमसा एनजिअ आरो सानजा फारसेथिं दावरायजार इक' टुरिजम ससाइटिया सालायबोगासिनो दङ नाथाय बे खेबाव सोनाब फारसेथिं गेरेमसा एनजिअ आरो जेखाय खना टुरिजम ससाइटिनि गेजेराव दावराव दावसि बुलायलायनाय जाथाय जादों मोनसे पिकनिक स्पटनि थाखाय मोननै गेट बानायनानै रां कालेक्शन खालामनायखौ लानानैनो बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि जादों आरो जेब्लासिम बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनाय फैफिना अब्लासिम तामुलपुर असिया बगामाथि सा आरो सोनाब लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ बन्द खालामदों नाथाय दावरायजार इक' टुरिजम ससाइटिजों सामलायजानाय सानजा फारसेनिया सिगांनि बायदियैनो गोजोनैनो सोलिगासिनो दं बेनिखायनो लावखार ओंखाम जानो गोसो गोनां बिथांमोनखौ गोनो गोथो गैयालासे फैनो थाखाय खावलायहरो बिथांमोनहा UPPL दोलोनि गेदेर खहा चिरां जिल्ला बिजनी बलामगुरि VCDCआव गोरोबलायै थासारि VCDCनि सा 23 सोद्रोमा आरो बलामगुरि प्राइमारि UPPLनिफ्राय सा 5 सोद्रोमाफोरा बिबान एंगारबाय बिबान एंगारनायनि मादाव बलामगुरि प्राइमारि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि प्रनय कुमार नार्जारी बिथांबो दंफायो बिबान एंगारनायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बलामगुरि प्राइमारि UPPL आरो VCDCनि सोद्रोमाफोरा मोननो गोनां मोनथायखौ मोनाखै अदेबानि नासयजादों माखासे साख्रि मावनाय जेरै फोरोंगिरिफोर आरो सावस्रि बिफानाव मावनाय बिथांमोन जायफोरा राजखान्थियाव बाहागो लानो हाया बिथांमोनहानो दोलोनि आरो VCDCनि थासारिखौ गाज्रि खालामदों आरो VCDCनि मेम्बारफोर आरो प्राइमारि UPPLनि सोद्रोमाफोरनो खामानि मावनायनि खाबु होआखै जायनि थाखाय मेम्बारफोरा खामानि मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो बेयाव जेबो इयुन नुहुरैलाय बिबान एंगारनायनि थांखिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा बिबान एंगारनायनि लाइजामखौबो बिजनी जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिसिमबो दैथायहरनाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा नंगौ बोसोर गोदानाव जों खेबसे लावखार ओंखाम जानो बयबो हास्थायो आरो लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गोदान जायगायाव थांनानै मिथिंगानि समायना नुथायखौ नायनानै गासै दुखुखौनो दान्दिसेनि थाखाय बावगारनानै रंजानो हास्थायो नाथाय लावखार ओंखाम जानो थांनायावनो माब्लाबा समाव खैफोदजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जायो थिग बेबायदिनो मानास माहारियारि पार्कआव जायगा नायनो थांनायाव खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों माखासे दावबायारिफोरा मानास नेशनेल पार्कनि बाबारि रेन्जआव फुंनि समाव जोला गान्दाया दावबायारिफोरनि जिपसिखौ जोबोद गोख्रैथिजों होसोदोंमोन हाग्रा बिफाननि मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला रागा जोंनाय गान्दाया दावबायारिफोरनि सायाव गाग्लोबनो थाखाय फ्राय 1.5 किल'मिटार जानथायसिम जोबोद गोख्रैथिजों होसोदों हाग्रा ओनसोलनि लामा गाज्रि जासेयावबो जिपसिखौ 60 निफ्राय 70 किल'मिटार/आवार गोख्रैथिजों खारनो गोनां जादों बेनि उनावसो गान्दानिफ्राय रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों लोगोसे हाग्रा बिफाना फोरमायथिबावदों दि गाब गोनां गाननाय जोमनाय जेरै गोजा गाब बायदि बायदिखौ नुयोब्ला गान्दाया रागा जोङो आरो गाग्लोबनो नाजायो मानास नेशनेल पार्कआव गान्दाया दावबायारिफोरखौ होसोनायनि अनगायैबो काजिरङा माहारियारि पार्कआवबो दावबायारिफोरखौ मैदेरा गाग्लोबनो नाजादोंमोन दावबायारिफोरा जिपसिजों हाग्रायाव दावबायहैदोंमोन बेयावनो हाथाय गोनां मैदेरा हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो दावबायारिफोरजों मोगा-मोगि जादोंमोन मैदेरा दावबायारिफोरखौ गाग्लोबनो नाजादोंमोन उनाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिया मैदेरखौ होखारनो थाखाय उदाङाव गुलि गावनो गोनां जादों उनाव मैदेरा हाग्रा फारसे हाबलांफिनदों मोन्नैबो जाथायजों रावबो दावबायारिफोरा जेबो खहा जायाखै गवालपारा जिल्लानि दुधनैआव गंसे बाइक आरो गंसे ई-रिक्सानि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय बे जाथायजों भगवती दैमारिनि जिउ खहा जादों रिपर्टनि बायदिब्ला गवालपारा जिल्लानि दुधनैआव भगवती दैमारि आरो बिथांनि बिमा बनलता दैमारिया ई-रिक्सा एबा बेटारि रिक्साजों हाथाय फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो मोनसे क्रसिंआव गंसे बाइकआ गोख्रैथिजों फैनानै बेटारि रिक्साखौ सौख्रांफैदों बाइकआ ई-रिक्साखौ सौख्रांफैनाय लोगो लोगोनो भगवती दैमारि आरो बिथांनि बिमा लोगोसे ई-रिक्सा सालायग्रा साथामबो हायाव गोग्लैदों बे जाथायखौ नुनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ सौख्रांग्राया थाद'आलासे खारखोमालाङो
जाथायखौ नुनानै खाथि खालानि सुबुंफोरा बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय फैदोंमोन, नाथाय भगवती दैमारी बिथाङा जायगायावनो जिउ खोमादों। गुबुन फारसेथिं भगवती दैमारीनि बिमाया गोब्राब जोखोम जादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होननानैबो फोरमायथिदों पुलिस बिफाना। आसाम सोरखारनिफ्राय फोरोंगिरिफोरनि थाखाय दिहुननाय रिम्स एपखौ बाहायनो रोङैनि थाखायनो सासे फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। आसामनि शिबसागर जिल्लानि डिमौआव जादों बे जाथाया। लखिमी फोथार एलपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि काली प्रसाद सेथियाया थाखो खथानि सिलिं फेनावनो गोदोनायाव दौलें फाननानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारा बावैसो सिगां मबाइल एप रिम्स एपखौ बाहायनो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बे रिम्स एपनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनि एटेन्डेन्सखौ नायनाय जायो। बेनि अनगायैबो फोरोंगिरिफोरनि थाखाय माखासे अनलाइननिबो राहा खालामनाय जादोंमोन। नाथाय काली प्रसाद सेथिया बिथांनाव रिम्स एप आरो अनलाइननि राहाफोरखौ बाहायनायनि सायाव जेबो रोंगौथि गैयामोन। बेनिखायनो बिथाङा अनलाइननि बे राहाफोरखौ गुबुन फोरोंगिरिफोरनि मददजों मावनो थाखाय नाजाबाय थायोमोन। नाथाय बिथाङा बेफोरनि सायाव रोंगौथि गैयैनि थाखायनो जेब्लाबो चिन्तायाव थायोमोन। बेनिखायनो बिथाङा बे लामाखौ लानो गोनां जादों एबा गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लानो गोनां जादों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा। ख्रिस्टमास फोरबोआ खुंजानो गेजेराव माखासे सानल'सै। बर'दिन फोरबो खुंजानायनि सिगां सिगां मेघालयानि गोबां जायगाफोराव बरफ गोग्लैनाया आरोबाव मेघालयाखौ समायनासिन खालामदों। मेघालयानि गोबां जायगा जेरै आपार शिलं, रिबय जिल्ला, नंस्पां आरो गुबुन गुबुन जायगायाव बरफ गोग्लैदों, जाय आरो बर'दिन फोरबोखौ समायनासिन खालामदों। मेघालयानि गोबां जायगायावनो मैयानि समाव बरफ गोग्लैनाया गासै ओनसोलखौनो गुफुर महर होदों। मेघालयानि गोबां सुबुंफोरानो बरफ गोग्लैनायखौ लानानै रंजाखांदों आरो समायना नुथायनि सावगारि आरो भिडिअ सेबखांनानै ससियेल मिडियाफोराव बुंफबसारहोदों। थारैनो मेघालयानि गोबां जायगाफोराव बरफ गोग्लैनाया मेघालयाखौनो गोदान मोनसे महर होदों। गुबुन फारसेथिं गोबां बरफ गोग्लैनायनि जाहोनाव लामा सामायाव ट्राफिक जामबो जादों। बेनि अनगायैबो चाइना बर्डाराव थानाय अरुणाचल प्रदेशनि टावां जिल्लायावबो बे बोथोरनि गिबि बरफ गोग्लैजेनबाय। थांनाय सानथामनिफ्रायनो अरुणाचलनि टावां जिल्लायाव बरफ गोग्लैदों। टावां जिल्लानि बे समायना नुथायखौ दावबायहैग्राफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा रंजाखांदों। अफिसियेल सर्सनि बायदिब्ला टावां जिल्लायाव टेम्पारेचारआ 0 डिग्री सेलसियाससिमबो जादों। अरुणाचल प्रदेशनि टावां जिल्लानि अनगायैबो बुमला पासआवबो बरफ गोग्लैदों, जायजों मिथिंगानि महरा आरोबाव समायनासिन जाबावदों। NDFBनि बारग' दैदेनगिरि आइके संबिजित बिथांखौ NIA नि स्पेसियेल कर्टआ नुजाथिनो थाखाय सामन हरदों होननानै खौराङाव मोननाय जादों। बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबनाय NDFBनि बारग' दैदेनगिरि आइके संबिजित बिथांखौ NIA आ नागिरनानै मोनाखै होननानैबो खौराङाव मोननाय जादों। 2014-15 मायथाइनि केस जेराव 87 आदिबासिफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे केसखौ लोब्बा लाखिनानैनो NIA नि स्पेसियेल कर्टआव 29 जानुवारियाव नुजाथिनो थाखाय संबिजितनिसिम सामन दैथायहरदों। कभिड-19 नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि थाखाय हादरनि गोबां रायजोफोरावनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेन फोसावफिनगासिनो दङ। बर'दिन फोरबो आरो बोसोर गोदाननि सिगां सिगां गोबां रायजोफोराव गोख्रों आयेन फोसावफिनबाय। दिल्लीयावबो गासैबो प्रग्राम सुबुं थुबुर जानायफोरखौ बन्द खालामनो थाखाय दिल्ली सोरखारा फोसावबाय। दिल्लीनि बबे बबे जायगायाव कभिड-19 नि गोसारनाया बारा जादों बेखौ सिनायनो थाखायबो दिल्ली गभर्नमेन्टआ दिल्ली डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिखौ बिथोन होबाय आरो दिल्ली डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटियाबो गुबुन गुबुन बिबानाव थानाय अफिसियेलफोरखौबो ख्रिस्टमास आरो बोसोर गोदाननि सिगां सिगांनो सुबुं थुबुर जानाय जायखिजाया प्रग्रामफोरखौनो बन्द खालामनो थाखाय जेरैबायदि राहा लानांगौ बेखौ मावनो थाखाय बिथोन होबाय। बेनि अनगायैबो हारियाना सोरखाराबो मोनसे गोदान बिथोन फोसावबाय दि जायफोरा कभिड-19 नि मोन्नैबो द'जनि भेक्सिन लायाखै बिथांमोनखौ गिबि जानुवारिनिफ्रायनो जायखिजाया पाब्लिक प्लेसाव फैनो होनाय जानाय नंला, जेरै मल, बेंक, अफिस, रेस्टुरेन्ट बेफोरबायदि गुबुन गुबुन पाब्लिक प्लेसफोराव कभिड-19 नि मोन्नैबो द'जनि भेक्सिन लायाब्ला थांनो मोननाय जानाय नंला। पान्जाब सोरखाराबो मोनसे आयेन फोसावबाय जाय सोरखारि मावख'गिरिफोरा मोन्नैबो द'जनि कभिड-19 भेक्सिन लानायनि सार्टिफिकेटखौ कनसार्न अथरिटिनो दिन्थिनो हाया बिथांमोननो दान बान्थाखौबो होनाय जानाय नङा। बेनिखायनो पान्जाब सोरखारनि मावफारियाफोरखौ भेक्सिन लानायनि सार्टिफिकेटखौ पान्जाब गभर्नमेन्टनि पर्टेलाव आपल'ड खालामनो थाखायबो बिथोन होनाय जाबाय। नाथाय आसामाव कभिड-19 एबा अमिक्रनखौ लानानै आसाम सोरखारा गोख्रों आयेन फोसावथ'वाखै, नाथाय गुबुन गुबुन रायजोफोराव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेन फोसावफिननाया जागायबाय।
12 घन्टा लैथोआव सानस्रिनानै जिउ रैखा खालामनो हादों मादागास्कारनि सासे मन्थ्रिया मुङा सार्जी गिली 57 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला मादागास्कारनि सा सोनाब फारसेथिं गंसे माल रोगाग्रा जाहाजा आयेन बेरेखायै मालजों लोगोसे सुबुंफोरखौबो दैखांनानै लानानै थांदोंमोन, जायनि थाखाय अजन बारा जानानै जाहाजा लैथोआव गोदोनो गोनां जादों। बे जाथायखौ नायगिदिंनो थाखायनो हेलिकप्टारजों मादागास्कारनि सोरखारि मन्थ्रि सार्जी गिलीजों लोगोसे सासे मिलिटारि अफिसार, सासे सिकिउरिटि अफिसियेल आरो पाइलट जयैनो थांदोंमोन। नाथाय हेलिकप्टारा मिथि मोनै जाहोनाव गाज्रि जादों, जायजों हेलिकप्टारनि पाइलट आरो सासे मिलिटारि अफिसारा दासिमबो गोमानानै दङ आरो सार्जी गिलीजों लोगोसे सिकिउरिटि अफिसियेला जिउ रैखा मोननो हादों। मादागास्कारनि सोरखारि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुंनि 7:30 रिंगासिम गासै 12 घन्टा लैथोआव सानस्रिदों, जायजों बिथाङा जिउ रैखा मोननो हादों। बे जाथायजों बिथाङा जेबो जोखोम जायाखै होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि माल रोगाग्रा जाहाज गोदोनायजों सा 64 सुबुंनि जिउ खहा जादों, सा 20 गोमानानै दङ आरो सा 45खौ रैखा खालामनो हानाय जादों। फोरमायथिबावनाय मादागास्कारआ सानजा आफ्रिकानि मोनसे हादर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।